दिनै मन्थ्रिनि लिंथुमनायाव जे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय देबरगाव जे सुमुगमा जाबाय, आं जोबोद मोजां मोनबाय, गोसोआव खुसि मोनबाय। दा बड'लेण्ड सोमावसारनायनि जागायजेननाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव देबरगावनिफ्राय जागायजेनदों। बिथाङा जोंनि जायगायावनो थानानै, देबरगावआवनो थानानै आलादा बड'लेण्डनि दाबिनाय डिभाइड आसाम 50-50 बे स्ल'गानखौ बे जायगानिफ्राय होजेनदों, देबरगावनिफ्रायनो। ओंखायनो बे मोनसे बे संबिधानाव दं, संबिधानाव दंखायो। आरो जोंहा बड'लेण्ड रायजो मोननायनि जाय हिस्टरिक मोनसे बेकग्राउन्ड, स्ट्रं बेकग्राउन्ड दं जोंहा, लिंगुइस्टिक बेकग्राउन्ड दं जोंहा, जिअग्राफिकेल बेकग्राउन्ड दं जोंहा। गतिके जोङो आलादा रायजोखौ, बड'लेण्ड रायजोखौ जोङो मोनगोन। आरो बेयो नंखाय, बे माने राजनितिनि बे संबिधानाव दं, संबिधानाव दंखायो। आरो जोंहा बड'लेण्ड रायजो मोननायनि जाय हिस्टरिक मोनसे बेकग्राउन्ड, स्ट्रं बेकग्राउन्ड दं जोंहा, लिंगुइस्टिक बेकग्राउन्ड दं जोंहा, जिअग्राफिकेल बेकग्राउन्ड दं जोंहा। गतिके जोङो आलादा रायजोखौ, बड'लेण्ड रायजोखौ जोङो मोनगोन। आरो बेयो नंखाय, बे माने राजनितिनि मोनसे खैसार बे नङा बियो। आरो बे बड'लेण्ड रायजोआ बयनिबो बर' फिसानि बिखा बिख्लोआव प्रत्येक थैयावनो, प्रत्येक रोदायावनो हाबनानै दंजोबो। बेखायनो सोरबा जुदि बुंदोंब्ला बे बड'लेण्ड रायजोआ मोनसे खैसारजों, राजनिति खैसार, बे गावनो राजनिति खैसारजों गेरेबनानै सोरनिबा थोननायाव बुंनाय बाथ्रा, बे खैसारजों खैसारनि बाथ्रा नङा। बिराद सक जाबाय दिनै खोनानै, आं दासो खोनानो मोनदों जे मानाव गेदेर रन्जन दैमारिखौ जे गोदानै आरोबाव गुवाहाटी हाइकर्टआ जे डेथ सेन्टेन्स होबाय। आं जोबोद दुखु मोनबाय, बिखा गावबाय आंहा दिनै जे बर'नि सासे आगोमा गावनि हारिनि थाखाय जुजिनानै, गावनि हारिनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो नागिरनानै जे बे जे गावनि जिउखौ जे थैजासे जे दिनै जेलावनो खाथायनांसिगोन, डेथ सेन्टेन्स मोनबाय। आं बिराद दुखु मोनबाय, आंनि गोरबोआ गावबाय। आरो लोगोसे आंनि इसोरनि प्रति आर'ज गाबनाय, जाहाथे बेखौ मोजाङै मोजां जाहाथे लाखियो, आं इसोरनाव मोनसे आर'ज गाबबाय। आरो जेखिया मोनसे आफाय फाय खालामनानै जाहाथे बेखौ रिलिज खालामनायनि बेब'स्था जाहाथे लानो हायो, जों बिनि बेब'स्थाखौ जोंनि बर' आफादफ्रा, बेसेबां बर' आफाद दं, बर' दैदेनगिरिफोर दं, ज' जालायनानै जों नांगौब्ला इण्डियान प्रेसिडेन्टनाव थांनानै आपिल खालामहैनानै बिनि गनाय बेब'स्थाखौ जों लायनांगोन, आं बेखौ खावलायो। बिटिआर सुक्तियाथ' मिनिंलेस, बे बिटिआर सुक्तिया जेबो गैया, बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होनना जों बुंखादों। बे बिटिआर सुक्तियाव जाय माने सागानगिरि, जाय सहिग्रा रन्जन दैमारि, जाय रन्जन दैमारिनि थाखाय बिटिआर सुक्तिया जादों, बे बिटिआर सुक्ति खालामग्रा आसल रन्जन दैमारिखौ जुदि नोङो जेलाव जोबनानै आरो बेखौनो जुदि डेथ सेन्टेन्स होयोब्ला बे बिटिआर सुक्तिया मिनिंलेस। बे बिटिआर सुक्तिखौ जाय खालामदों, बे बिटिआर सुक्तियाव जाय दंफायो आरो बे बिटिआर सुक्तिखौ लानानै जायफ्रा पावाराव दं, बिसोर दिनै पावाराव गारनानै फैनाया मोजां गासिबो, आं खावलायो। सार, मोनसे खोथा भाइरेल जाबाय थादों। बिपिएलनि मानसिफ्रा मावनो गोसो गैया, बर'नि हाफोरखौ उद्धार खालामनो गोसो गैया। ट्राइबेल बेल्टआव जे इलिगेल मानसि हाबनानै दङ, बेखौ उद्धार खालामनो गोसो गैया बिसोरो। दा जोङो मावनाया 17 बोसोराव मा मावदों मावाखै बे कुइसन नङा, जोंनि मावनाया जेनुइन नङा नङा। जोङो ट्राइबेलफोरनि हा उद्धार खालामनायनि बाथ्रा बुंनाया जेनुइन नङा नङा, कुइसना बेसो। दा दिनै 17 बोसोराव हाग्रामाया मा मावदों मावाखै बेखौ हिसाब लाबाय थानानै नोङो मा मावनो नागिरदों, नों बे एजेन्डाखौ थिग खालाम। खिन्थु मा मावदों मा मावाखै, जेबो मावाखै होनबाय थानानै नोंबो नोंनि दिनखौ ओरैनो थांनो नाङा। नों नोंनि दिनखौ थिग खालाम मा मावनो। 17 बोसोराव हाग्रामा जेबो मावाखैब्ला नोङो मोजां मावदो, रायजो राजा नोंखौ मावजानो लुबैदों। नों मोजां लाबो, मोजां माव, बेखौ बयबो लुबैदों। खिन्थु दिनै हाग्रामा 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै जोंखौ मानो प्रस्न खालामदों? जोंथ' हाग्रामा महिलारिजोंथ' जोंथ' 17 बोसोराव जों थाफाखै बिजों। जोङो 2012निफ्रायनो ट्राइबेल बेल्टनि हाखौ उद्धार खालामनांगौ होननानै जों मावबाय थादों। 2012निफ्रायनो जोङो जनजाति सुरक्षा मन्च आफाद दानानै बेसेबां ट्राइबेल बेल्टनि हा दं बेखौ उद्धार खालामनांगौ होननानै जोङो हाबा मावबाय थादों। आरो बे हाबा मावनाया जोङो अबेबा माने हाग्रामा महिलारि सरकारखौ डिस्टार्ब होनायनि बाथ्रा सिन्था खालामनानै जों मावाखै, बा दिनै जों दा मावगासिनो दङ बेबो प्रमद बर'नि सरकारखौ डिस्टार्ब खालामनांगौ होननानै जों मावाखै। जोंनि अधिकार, जोंनि मोन्थाय, जोंनि हा हुखौ जों रैखा खालामनांगोन, बे जोंनि अधिकारखौ लानानै जों मावदों। आरो ट्राइबेल बेल्टनि हा हुखौ जुदि जोङो उद्धार जुदि खालामनो हायाब्ला जोंनि भबिसतआ खोमसि, जोंनि भबिसतआ थानाय नङा। आरो जोंहा जे सिमां दङ। आलादा बड'लेण्ड रायजो मोननायनि। जोङो बे आलादा बड'लेण्ड रायजोखौ जोङो मोननाय नङा जेब्लासिम नों बे ट्राइबेल बेल्टनि हाखौ जों उद्धार खालामनो हाया, आलादा बड'लेण्ड रायजोखौ जायोबा। बेखायनो जोङो ट्राइबेल बेल्टनि हाखौ जों उद्धार खालामनांगोन, जोंनि अधिकारखौ जों मोननांगोन आरो जोङो ट्राइबेल बेल्टखौ उद्धार खालामनानै जोंनि इसिबां गुबुन हारिफोर दङ जायफ्रा ट्राइबेल बेल्टआव इलिगेल हाबनानै दङ, बेखौ होखारनायनि बेब'स्थाखौ जोङो सरकार लानो थाखाय सरकारखौ नारसिनबाय थागोन। आरो बेयाव माने BPF UPPL सरकारनि बाथ्रा जेबो गैया। रायजोफोर मोनसे सोंलु कुइसन फैदों, जेब्ला 17 बोसोर BPF हान्जा सालायदोंमोन बै समाव बड'लेण्ड नाङा होनना बुंदों होननानै बिथांमोना BPF सरकारा गोबां बिदिनो रायजो राजानि खोमायाव सोना होदों, बिनि सायाव मा बुंनो सानो? बेथ' सोरबा सोरबा बुंदों गोबाङानो बे बड'लेण्ड रायजो नाङा होनना बुंनायखौथ' बुंबोदों। उरखाव गोरा ब्रह्मआ बुंदों 2003 मायथाइनिफ्राय बड'लेण्ड रायजो नाङा होननानै उरखाव गोरा बुंदों। आरोथ' जोंना हाग्रामा महिलायाबो गेजेरावथ' बुंदों बड'लेण्ड रायजो माने जाया मोना, गभर्नमेन्टआ पलिसि गैया, बे बाथ्राखौ बुंदों। आरो बेथ' बिसोर बुंनाय बाथ्रा नङा। आरो दानै जोंना प्रमद बर'मोना दालाय माथो बुंखो? प्रमद बर'मोना थैनि सहिलांबाय रायजो राजानि बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै। दा एफा बुरजा हाजार हाजार बर' फिसानि लाख लाख बर' फिसानि थैनि सहिलांनानै नोङो मेमर नांबाय बड'लेण्डनि। दा सुक्तियाव BTR सुक्तियाव लिरना गारबाय जोंनो बड'लेण्ड नाङा होननाय, होमब्ला मा जाखो बेलाय? अबे दाया होमब्ला सोरहा देरसिन? बे खुगाजों बुंनाय इउजि ब्रह्मनि दाया देरसिन ना हाग्रामा महिलानि देरसिन ना प्रमद बर'मोन? बे नों थैनि सहि लालायनानै बड'लेण्ड रायजो बिनानै बड'लेण्ड रायजो नाङा होननानै लिरना गारबाय, सोरहा देरसिन बेलाय? दाथ' प्रमद बर'नि दाया देरसिन दङ बिदिबा। प्रमद बर'आ जाथिनि अन्नाय मावबाय, प्रमद बर'आ जाथिखौ फानबाय, बर' जाथिनि थैखौ फाननानै जाबाय, बे जाथि फानग्रा होननानै दिनै बयबो बेखौ बुंनो हायो। दा सोर लिरना होफेराखैलाय? रावबो लिरना होयाखै बड'लेण्ड रायजो नाङा होननानै, खिन्थु प्रमद बर'आसो लिरना होदों बड'लेण्ड रायजो नाङा होननानै। प्रमद बर'आ लिरना होदों बे गामि दानख'नांगौ होननानै, सोर होनदों बेखौलाय? दा समस्थ बर'नि भबिसतखौ सेस खालामदोंबा बे प्रमद बर'आ खालामदों, जों बेखौ दिनै बुंनो हायो। नों गामि दानख'ब्ला नोङो BTC निफ्राय जाय गामि दानख'यो, बे गामि दानख'ब्ला नोङो उनाव जे बड'लेण्ड रायजो मोनगोन, बे बड'लेण्ड रायजो मोननायनि नोंहा खुनु जिअ'ग्राफिकेल बाउन्डारिबो थानाय नंलिया, नों बड'लेण्ड रायजोखौ मोननाय नंलिया। दा गथिखे बे प्रमद बर'आ जेखौ बुङा मानो दा माने हाग्रामा महिलाया बुंदों बड'लेण्ड रायजो नाङा होनना बुंदों, आरो बुंना नोङो बेखौनो बुंदों, जोंबोथ' अस्वीकार खालामाखै। बेबो बुंदों, हाग्रामाबो बुंदों, उरखाव गोराबो बुंदों, खिन्थु बिनिफ्राय देरसिन गाज्रि खामानि मावदों नों बड'लेण्ड रायजो नाङानो लिरना गारदों। दा गथिखे नोंनि दायनिगिरिया, नोंनि दायआ देरसिन, नों बांसिन दायनिगिरि।